friends, welcome to my BIKARY vlog. Da ang slot hàng này nữa nè. Slot hàng chứ. Đây là phối là con phun rau của số này. Rồi video này làm được video không? Bamwngao video là bác sinh ra về Bamwngao High. Bamwngao ikut Bamwngao. Ayo, anfang. Oi. Mana sekarang? Bye bye. Halo, hey. Wah. Bima, sari Himalaya, Hazuma Bengkonai, Guar Nila Okrangjang Somaifobnai, Bifang Laifang, Dauma Dausa, Baidi Harisa Arimu Nersonjों बुंफबनाय, बेनो जोंनि भारत हादर। समायफबदों मानसिनि राव हारिमु आरो गाननाय जोमनायजों गावजों गाव अनलायनाय, गावजों गाव मान होलायनाय, हिन्दु खृष्टान सिख मुसलमान खौसे जों एना एनि गैथारा रावनिबो गेजेराव जोहोलाव जोहोलावजोफोरनि मेंनो रोङै नाजानायाव सोमजिबाय भारताव अनलायनाय बुजिलायनाय। रंजायो मोसायो जों बयबो खौसे जानानै हादरनि फोरबोआव मोनथाम गाबनि फिरफिला, गोजौआव मै रं, गाहायाव गोथां, गेजेराव अशक सखि आरो गुफुर गाब, समायना गाबजों मेरायनाय मानगोनां फिरफिला आखायाव लानानै खोदोम खोदोम आवगायलांगोन जों। हाजो हाला गोमखां होना मिलौदो मोनसे गारांजों रोजाबगोन जन गण मन हादरनि मेथाइखौ। बन्दे मातरम बेनो जोंनि आंगोनि भारत हादर।
guys दा फैबाय स्कुलनिफ्राय फैनानै दा न'आव थांफिननाया रावबो लोगोफोर गैया एसेसो guys दा थांफिन न'आव फैया लाला भिडिअ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबा बांसिनानो कमेन्ट खालामा लाइक खालामा अननानै लाइक कमेन्ट खालाम जाय गोदान नायदों साबस्क्राइब खालामनानै ला बयबो सापर्ट होबानो जाबाय आंबो एसे भिडिअ बानायबाय थानो हाया दिनैसो लाबोलायबाय नै भिडिअखौ गाइस बिदिब्लालाय आंबो फोजोबबाय बाय बाय गाइस बाय बाय